Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो न'खरनि गोजा पिकनिक जानो फैदों। बेलेग रावबो मानसि गैया, only न'खरनिफोर आरोना। ओमफ्राय जों सानै मानसिखौ कन्टेक्ट खालामदों थांफानो बानानै, ओमफ्राय बिसोरो थांथ'लानायखायनो जों न'नि गोजा फैबाय। जोङो आइपवालियाव पिकनिक जानो फैदों। ओमफ्राय बे आइपवालिखौथ' चिरांनि मानसिफ्रा अलमोस्ट मिथिखायो, आं बेखौ एक्सप्लेइन खालामला। बेयो माने बिमा दैनि सेरावहाय माने बैग्रि बागान दङ, बेयाव पिकनिक स्पटखा अलरेडि बेखौ मिथिखायो। ओंखायनो जोंबो बेवहाय जोंनि न'खरनि मानसिफोरा पिकनिक जायाखै नालाय, ओंखायनो जों पिकनिक जानो थाखाय ज' फैबाय। ओमफ्राय जोङो बेयाव ओरैनो जालाबायनो फैबाय आरोखि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जुदि मोजां मोनो एबा इन्टारेस्ट मोनो होमब्ला नायलांदो जागायजेननायनिफ्राय। ओमफ्राय सोरबा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालामदो। ओमफ्राय आंनियाव स्पेशेलि शुटिं मेकिंस मोनगोन आरोना। स' लेट्स गो। पिकनिक नै फेमिलि पिकनिक जाहैनोसै न'नि गोजा। नै दाउ गोदाग्राया गलाखा से हाय सिगाङाव ओमफ्राय लावदुम न'नि गोजा बयलार मासे थांसै फेमिलि गोजा गासिबो। नै रावबो गैया, मानसिफोर रावबो माने गुबुननि गैया आरोखि। थांलाबायनोसै नै जोंला फैदो दानो मोनसे अरदो आं लानोसै। ओमफ्राय बेखौबो जों सानैजों मोनसे लानोसै। देरा बेखौ जों सानैजों मोनसे लानोसै। दे थांग्रोनि जों होनला जों लोगो मोनहैनोसै। अके नोंसोरल' जाहैनायला बिमायाव आइपवालियाव बाखि गैया। आबौआ जोङो बाखि जाफैनाय, नों फैद' फै। आबौआ जोङो बाखि जाफैनाय, जों पिकनिक बाखि जायोनो। टु सिस्टार आंनि साब्रै बिनानाव दङ। बे जोंनि आइ दाखालि बर'नि शपिं खालामनायाव आं दिन्थिनो सानदोंमोन, ओमफ्राय आं मानसि बुंदोंमोन आं दिन्थियाखै। थांबाय थानो होननानै गामिया गेलेया भिडिअ नायलाबो मोनगोन आरोखि आं आयौ संना आं बांसिन थाबायनानै जों खाथियाव नालाय सानो। आइपवालि मोनफैबाय जों दा। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा थांग्रोबाय जोङो। ओमफ्राय जों एकदमबारे दै लाना फैबाय, नै दै गोजा जाबाय बाव। नै माथो बे फ'कजों फैबाय आइपवालि। आरो गोदोबावबाय ना बिदि गोदोबावनो दालां बानायदों मा होनो लाइक देट माबा बायदि आरो हाग्रामा ब्रिज बायदि दालां बानायदों। ओमफ्राय बैग्रिबारि माबा नुनायावनो जों पिकनिकखौ जाहैनायसै। दै लाना थांदों फैयै दा सफैबाय जोंनि पिकनिक स्पटआव। माथो मानसिबो एसे दंलाबायो, आंलाय गैया सानदोंमोन। ओमफ्राय मोनसे दुखुनि बाथ्राया बेनो, जों जे जायगायाव पिकनिक जानो जायखाय जों जायगाखौ डिसाइड खालामदोंमोन, बे जायगाखौ जों मोनफैयासै आरोना। बरैबो दङ हनै। दाउ गोदाग्रा जोङो दाउ गोदाग्रायानो सामब्राम हाबाय नै, ओमफ्राय दुन्दिया माबा नुजोबबाय। ओमफ्राय दाउ गोदागासिनो नै। मा कफल सोर होनदों? जोंखौ होनदों नङा होन फेमिलि होन। ओंखाम संबाय ना एवनो नागिरदों नै, ओरै एवगासिनो आरोखि बे जोंनि ना एवग्रा। जानायसिनो टाइम पास दान्दिसे। Đâu, xíu xíu nào hơ. Lao. Wow.
Mustasa. Minyak yang minyak ke. Iselo. Ayo lebih sini. Nih jangan sana ini ready जालायबाय दा. Ayo anggo kemai. Isra aku mahal dan sini aku kasih ke. Sakara ini. Karena ini leng ini ready nih kasih bezana ready जाबाय. Hahaha. जानायसैलाय जोङो दा एसे सिलेब-लेबनो माबा न'नि गोजा रावबोथ' गैखाया सोरबा फैनो गोसोबा फैनो हागौमोन आरो ओमफ्राय जों बुंखादों स्टेटासआवबो दोनखादों वाट्सएपआव ना जानि होमबा गोबां जाबाय ओंखामखौ एकदम आयु आरो जुमसो जालायबाय ओरैबायदि गोबां जाबाय ओंखामखौ बुंनोनो नांले आरो मा होनबावनो जिखुनु जों ओरैबायदि गोबां जाबाय ओंख्रिया जोंनिया आलु कबि टमेट' बान्दा कबि ना कबि होनो आं मिथिला ओमफ्राय बा दाउ बयलार दाउदै ना फ्राय ओमफ्राय कबि गाजर ज' सातनि आरोखि ओरैबायदि गोबां जाबाय बुंनो हाले आं माने देर देर जाबाय मिथिगौ जादों ओइ आसोल मिथिगौ जादों नों ओइ मिथिगौ जादों लास्टलि साहा लोंनानै थांनोसै जों साहा लोंबावबाय नै ओमफ्राय मेथाइबो जालाबायबाय ओरैनो दि चिप्स माबासो जालाबायबाय जों ओमफ्राय कमलाबो जादों कमला जानाय ए टु जेड माथो दिन्थिजोबनो हानो आरोना आया भिडिअ'सो ससेल' जालायलांबाय आं हट नै आं हट हादानो हादानो नोंहा लादे नों नोंनिखौ नाजाव माबा नोंनिखौ दोनथ' नों मयबा ओमफ्राय आंखौहाय लुना हट जों दा जाखांबाय नालाय जों दा थांनायसै उदैफोरा बोरैबा मोनलाबायजोब्बाय फार्स्ट थाला बिल्डिंनि बोरै थांनायसै जोंबो ज' नेक्स्ट भिडिअ आरोबाव थाबनो लोगो मोनफिनगोन बाय बाय